Rinai. Angkatin dong. Lama-lama. Oh, hing breeze. Wah. Ya. Jogot mojar saja. Relax lah रे बाबी दीजिए कि उसपे ना वो relax. Selfie. Shanti. Na gari ni awas dong, na mani awas dong. Indah, siri, एकदम बारे ना टेंशन गैया बिदा गामियारि नायबा फुख्रि नायबा खेब दा जों बेयाव बेदर संनानै जानोसै बाव नाथुरखौ मोनलाबोसै नाखौ लाबोसै बे लाय माबार आं राम दं ना दं लाबो दङ नायालाय बेनिखौथ' बहा मोनबावनो दा बै फुख्रि मोनसेयाव सारदों नालाय फिसाखौसो आरोखि ना गिदिर जायै बाबाय फिसा ओमफ्राय ना बिदै लाबोदों ओमफ्राय अमा एसे ओमफ्राय लकेल दाउ दं बावनो फिसिनाय बिनि बिदैखौ जानोसै सानैजों दिनै ओंखामसो जागोन ओंखाम बेयावनो नै खेम दं अरदाब दंजोबखायो गासिबो साराय सुराय दंजोबो नायलांबाय थाय माने दिनैनि भिडिअखौ आं फोजोबनोसै बेखिनियावनो ओमफ्राय मा होनबावनो आरो गोदान भिडिअ लोगो मोनसिगोन उनावहाय गोदान भिडिअ बानायबा बेलेग आरो भिडिअजों लोगोसे जानो हागौ बे फुख्रिखौ सारनायखौबो नुनो हागौ बेनि ना बोखांनायखौबो नुनो हागौ बा बै मोनसे फुख्रिनिखौ बे फुख्रिनि रिलेटिभ भिडिअ मोनथाम मोनब्रैसो फैगोन आरोखि बे टाइमाव माने मानो होनबा बेनि ना बोखांनाय सिजोन जादों नालाय ना बोखांनायाव फैनांगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो बाय